Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नै जोंहा बेसेबांबा गोबावनि उनावसो मोनसे भिडिअ होनो हालायबाय। बेबो भट होनाय दिननिनो। दिनैसो होनो मोनदों रिजाल्ट दिनखालि। बेबो गोसोआव फैनानैसो आरो आं भिडिअ खेबदोंमोन, आं इडिटखौनो खालामाखै होननानै नै दासो इडिट खालामब्रबनानै आं होनो नागिरदों आरो नोंथांमोना इन्ट्रेस्टेड बा नायलांदो जोंनि भिडिअखौ। जोंहा माने बे भिडिअखौ खालामनायनि खारना फार्स्ट टाइम ज' फेमिलियैनो एबारसो टाउनाव होनो मोनदों आरो मानो होनोबा जोंनि आइ बाबामोनहाबो माने आंनि बिहाव बिखुनजोमोनहाबो बरमायावसोमोन, बेयावसो भट हैयोमोन। ओमफ्राय आरो आंहाबो जेन'बा आंनि जोनोम जायगा गामियावसो हैयोमोन नालाय। ओमफ्राय दा हाबा जाखांनायनि उनावहाय आंहाबो भटखौ बेयावसो ट्रान्सफार लाबोदों एबारसो। ओमफ्राय बे मा बाबामोनाबो एबारावसो लाबोदों नालाय हजोंनिफ्राय। ओंखायनो ज' मोनसे मेम'रिस जाथोंसै होननानै फट'बो खेबजाबाय, ओमफ्राय एसे ओंखारबायबो आरो। दा बेयावनो आङो मेम'रिस थाथोंसै होननानै भिडिअ खालामनाय जादों। ओमफ्राय नै दा जोङो बेराय खांख्ला बादायावहाय बाजार खालामसै होननानै फैबाय आरो मानो होनबा एसे जायगा बुस्थुफोरखौ फ्रेस मोननाय जायो नालाय, मैगं ओमफ्राय ना। जोंना बाबाया बिराद ना जानो मोजां मोनो, लकेल नाखौ। ओमफ्राय एसे गाइखेरफोर मोजां मोनो खोमा होननानै जों एसे नायफैबाय आरो बाजारफ्राव। दा नोंथांमोना आंनि भइस डाब खालामनायाव खोनादोंना खोनायाखै? बिराद बम गावगासिनो दं। आं खोनादोंना मादों आंबो मिथिला आरो आन्दाज मोनासै, जिखुनु बिराद बम गावगासिनो दं। नै दा जोंहा ओमफ्राय खांख्ला बादानिनो फिथा दखान मादैनि ओरैबायदि गोथावमोन बे फिथाया, बेखौ जाबाय आरो एसे साहा लोंबाय। बिराद मिनिनानै माने बे आंनि बिबोनां जाहैबाय आरो आंहा सोमोन्दोआव, बिसोरखौ लोगो मोनहैदों आरो जोङो बाजार खालामफुनायावहाय। ओमफ्राय बे बाबा सासे दङ दा बे जोंनि गामिनिनो, ओमफ्राय बेजों ज' जोंहा साहा लोंफाबाय आरो मिनिनानै। नै मा बाबामोनहाबो बिराद इन्ट्रेस्ट लाफुथारदों, जोंबो जाबाय माबाय नै। ओमफ्राय एफा एनै बेयावनो बै खाथियाव ना फानफैनायखौ लालायबाय। जोंना बाबायाथ' ना बिराद गोथाव मोनथारो नालाय। बिनिफ्राय नै जोङो नैबेखौ थांनोसै समाव लारु सावनायखौ नुनानै बिराद गोथाव नुबाय आरो दा। ओमफ्राय लाबाय बेखौनो एसे, ओमफ्राय मैदाजों सावनाय मोनसे दंबावोमोन, ओमफ्राय सिबिं होलायलायनायखाय बेखौबो लाबोबाय जोङो। ओमफ्राय ओरैबायदि अखा हानोसै बायदि थाइफ्रिदोंमोन आरो ना, ओंखायनो बिराद हाखु दाखु लाबाय जोंबो साहा लोंबाय थाबनो। एबार थांबावोबा नैबे लारुजों एनथाबजोंखौ लाना फैगोन। एनथाबखौ लानानै फैनाय जायाखै, बिराद हाखु दाखुमोन नालाय। ओमफ्राय माब्राफोर फैसाल' होबाय, ओमफ्राय लानानै फैबाय आरो जोङो। ओमफ्राय न'आवबो एसे जि लामनानै गारबोदोंमोन नालाय। ओमफ्राय दा नै जोंहा जि श' खालामगासिनो आरो बिदि मेथाइखौ लानो मोननानै। ओमफ्राय आंना बिबोनाङा बै खाथा नेमखि बिराद गोथाव मोनो, बेहा बेखौ लाबाय। ओमफ्राय बाबायाबो नै गारि लानानै फैबाय आरो बिराद हाखु दाखु गोसोम जाजोब्बायमोन जोमैया दसेनो। ओमफ्राय जा गिबायमोन जोंहा, जियाथ' जि बुरजा लामनानै गारबोदों। बाहेरायाव न'आव रावबो गैया, ओंखायनो जोङो थाब थांनो नागिरबाय। मायाबो जेरावबो ओंखारनाय जाया नालाय, ओंखायनो बेखौ एसे बेरायनो फैदोंमोन आरो। दाना जेरानाखि हाखु दाखु ओंखारबोयो होमबा दाना जोमैयानो लांदां, अखाबो थाइसेबो गैया। दा नोंथांमोना बाहेरायाव थांबा मालाबा बिदि जाफेरबाय नामा? आंथ' ओइदिनखालि ओरैबायदि रागा जोंखादों, मालाय एफा मोजां साहा लोंफुनाय जाफुनाय टाइमाव अखा आजां खोमसि जागुलायनाय फैनानै होबाय। बाजार खालामनायाबो हाखु दाखु जाजोब्बाय, बुस्थुफोरखौबो लानानै फैनो मोनासै, माबाबो मोनासै। ओमफ्राय दा नै टाउनाव फैनानै लांदां आरोना, बिराद सान्दुंसो दुंबाय। जि रागा जोंनो ओंखारखादों आङो बाजारखौनो धंस' खालामनानै होनायनि। दा नोंथांमोना बिदि जाजादोंबा मालाबाफोर कमेन्ट खालामनानै होदो, सोर बिदि जाजाफेरखो। दा नै जोंना सौफैबायानो टाउनसिम। ओमफ्राय सौफैनानैथ' एसे मोनानि थाखाय जानाय लोंनाय एसे लाहार फाहार खालामखानांगौ नालाय, जोंनाथ' हिनजावफोरना खामानिया। दा नै आंना मोनानि संनाया जाहैबाय, नायलांदो नोंथांमोना आं मा संदोंमोन। नै बाहाय दङ जोंनिया दाउ लकेल एवनाय। नोंसोर जुदि असाइस नुदोंबा निमाहा होदो दे, जिखुनु बिराद टेस्टि जादोंमोन आरो। आं मिथिया, जिखुनु आंनि संनायखौ बिराद बाख्नायना लाबाय। आं रावजोंबो बाख्नायजानाय मोनखाया नालाय, ओंखायनो जिखुनु। ओमफ्राय नैबेहाय जाहैबाय नाथुरजों जोगोनारजों। ओमफ्राय बेयावहाय मोनसे बुस्थु दंबावो, ओरैबायदि गोथावखा, बेखौ उनाव देखायलांगासिनो आङो। ओरैबायदि बुरजा दिनैनि ओंख्रिया। ओमफ्राय दानिया नै बाहाय दङ जोंना ना फ्राय खालामनाय आरो। बाबाया बिदि जानो मोजां मोनो, नाखौ फ्राय खालामनानै पियास बानलु होनानै बिदिनो एसे फ्राय बिदि दोननाय आरो। बिदिखौ ओरैनो जानो बिराद मोजां मोनो बे। ओमफ्राय नै बाहाय दं मोनसे स्पेसियल, नोंथांमोना गोथाव मोनो ना मोना आं मिन्थिया, बेनो। आं बेखौ खोन्थाखौ बुंला आरोना, नामखौ बुंला, जिखुनु बे बिराद मोजां मोनो आं बेखौ जानो फ्राय। खिन्थु बाथोन देनो होन्दोंमोन, ओमफ्राय माया जोंना ओरैनो मोनसे जानोसै होननानै ओरैनो दोनबाय आरो। ओमफ्राय नैबेहाय सासे दङ जोंना मिरामिस, बेनो जाहैबाय नै नाथुर जाया ओइदिनखालि, ओंखायनो बिनि थाखाय मिरामिस एक्सट्रा दोनबाय। दा जोंनि भिडिअआ दिनैनो बेसेनोसै। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच, बाय बाय।